তাই যতনো হামবাই ফাইমান জাকনাই जिसुनि मुंबाय लामसगो ताई नुकुनिंगिबो नरगां हामबाया फारो जों तिनि साइमानो कुथुम लाइमानि चिनि काइसानो नाहार मंकाबो खाय चिनि लाइ थांनाय चिनि कुकुमफ्रा ओ संसारनो याकात थांका ताई तिनि बो थै थांमानि आबोनो जों मुइदु खाइलायना है जों कुथुम लाइखा ताइसा काइतनो जों बेलाय हामबाय अजरा काहामसनो मानगाबै मुइदु खाइजाखनाय गांगाय कक गोबां मा दङ जों चिनि हिन्दु समाजाव खाइ फैमा जोंनिबो जों ख्रिस्टियान रखाबो हागिन खायो जे थै थांनायनि ओ थैया पाइखाबो हाया बिनि थैमान यागलो ताम दं काइतर बाय काइतर सो ताम कौरखा बिनि नुखुं बाहाय बो के दं खनाबर मोसुं फिसा मुइदु खाइलेना नै जों तिनि सालनो चंग लाई खाइमानि अब जो तिनि एलम्बा प्रिन्सा कोइ आं सुइमा बाके तिनि चिनि ओ मुइदु पान जेंगिरवान जोहन सिमानि को नकाहा 21 मोटाइनि कोशिश कोतना आंखोरिवाना ओ हाइनि सखानाय या गोथां कनसानि आनो पयजो खाइनै बरफ बो थिग्लाइला नंखौ बो पयजो खाइ काइतो बिनि एलम्बा सखातोइमान सिमा कथा आखाले थाइसेन जिसु ननो जों बेलाइकेर हामबाय तिनि ओ साल काहाम नोंसोर मानि बागै जों तिनि मुइदु खाइके तिनि बहाय न हामया कादै बरफ दंगो गोबां मा जेल ओ खाकसामा मानिया बरफ दंगो गोबां मा रुग्रागियो लाइजा बरफ दंगो हाय हिमबारो नों तिनि खा चापानि ओ देत न नोंसोर काहा गया फारनां गले ननो जों हामबाय हायमान बागै ते हामबाय रो जाति गुस्ति नक्सनारि गामिनि बरफ जे जोंनि कक न जों मुइदु खाइतं मान बागै ताइ जे थै थांनाय सिनि बुखौ कक्रानि बागै तो जों ननो हामबाय रो आफाताम गै नों अमा हाय कक ग्रमाबाय लेंला खानि जों पयतो खायो नों खा कक नाय काइतरबा बुग्रा जिसु जों अजराव तिनि जत जों एरेन्ज खाइमारकनो जों ननो याफारो बुग्रा जिसु नों जत नांमान सुबुंनाय नोंसि आफाननो हामबाय नि नायथो तो बिनि जत जों सासा जों बरम नोंसि ननो जों हामजागो बेलाइके नों जों हामजागमानि बागै बेबाग याफोर बुग्रा जिसु नि मुंबाय सेसुरु
Orang le lama le shari bai ba. Salsak mai thang na Old room le tong ya Ani la le kum bu ba hai se Salsak mai thang na Old room le tong ya Sansara hani ke bo mani ang ba say sung lo di feel na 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 say sung lo di feel na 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 ani lang male kung bo ba hai se saya sa mai kana Sini kay to
Haipana jora sengat himungno pogui thangu ang thei tamungno aborno seng pogui haine sini musung tuni himlai waisa busu keba chini kaitor kai pokronai kaitor bosau mol brum brum ang nang bai tong tai obo haini sino bible saw sini kaitor salka sawoi sal thangai sampli klaima haibo klaya bos laijak klaya kaitor tai Mia bab tino tini bam tino khana bam tino tongnai chini kaitor जों जरा जरा गोबां मा बर' रखनो जों बिसि गोटा लक्ष्मी जों दंखलायो 1 तारिखआव फायो गाहाम कै जों मुइतो खायनाय दि हानाय बसरनि 2 तारिख बाय दिनि 2 तारिखआव ताबुक तुयो आं गोथां गोथां आनि बागै दिनिबो बिसि गोटा गाहाम के जों वाचो तां इंगाय चिनि काइतरसे साव आं नों बाय मांसे तंगनि साव आबो कुनो डेट बाय टाइम बाय मास बाय तंगे चिनि काइतर सेकेन्ड पर सेकेन्ड समाय दंगो आबो से जों मुइतो खायनाय ताइ तंग थगजाकनाय चिनि सालब्रुम ब्रुम खातुम जानाय चिनि काइतर ओमफ्राय फायदि तिनि आं सावानो जों जत मुखारो बासनि बुंगे सपना दिनि आसाइमानि इंगे 12 तारिख फेब्रुवारि 1975 ताइबो संसार याकार मानि इंगे 13 तारिख डिसेम्बर 2000 बे कामी के तो जों साइमानो सरि 2020 खेरवा कामी बे जोंरो तिनि कोक जमुखा और इउ बाय दमन हाबे दावले काखा वाइसाले जत बरो मा खैथाय आबोनि उलो काइतर बाय बुस थुमजाकनाय बाइबेल जों स्राय स्राय सावो जत जों वाइसा मा थैनाय थैकेना पाइ थांया जों वाइसा यो थैकेबा साका हनु आमपिया बाइबेल जों सावो आबोनि सुनै विचार दंनाय हिसाव तै बाइबेल जों मुइतो खायरो मल ब्रुम ब्रुम तंथाय आरसि अरखाय 35 बছর 60 বছর 80 বছর बाय पायो के काइतरनि बिसकांकाय मल ब्रुम ब्रुम आरखाय दैबो तंगाना वसम आबोसे जों तिनि कक थाइ जों वानसक लायनो काइदिनि कगो आं काइदिनि कक सालायनानै सिगाङाव पुइलावनो आं नुखुंनि बेबा सिनि मं रग्रबायै आबनि यागलो आं तिनि काइदिनि कक सानायनो जरावानो आं पुइला कयनाय बिनि साजो ताइ बिनि साइ दारामा किसा बासानाय बागै ताइ जों जे सिनाय तो सिना बागै सिनियाको अमखाय बिनि साजो रक्सा दारा आसुक सिरि खामबाय ओमफ्राय ताइ बिनि नुखुंनि किसा माव संतमाय ब्लाना दारा बासि सं किसाबो जासिदि बोसावै याक समिति सदां थाकांताय ताइ बंके बिनि बासि कटर ताइ याक समिति आसि सकाय बासि कटर बिनि बासि खुसु ये जे थैनायनि हामबाय आसुदि ताइ बिनि दारा संतंखौ yang bini besai darani buta song bokai bin dara kotor gete gete dara kai ini kana mau tunggu tong kamu ayo mau tangka boro kai song pai angkai to bukan ane bain lah yo ke proses kisah yak simti mana tamu kelai yak ini tamu kelai pani basi kau ang di basi tadi Aku nang bin boy. Oh, sampai. Aku nang di mayo kelai. Vim baksa. Đây chết được mà. Lộc cái lộc xong thì mình xả rớt thì binin jati sandai rok nobo ani khapon hamjang monte sibai yaparo te tini oro maznai ansa okra sakara rok te ani harus langsung teman sila nobo ani khadani monte sibai yaparo jadi खामानि keba tamo sanai
যত বরত ন ওয়াইসলে মাত নি जों সাকা আশা কি আঙ্কে যত বড় ন ওয়াইসলে মাত থাইনাই তুমি ইয়াগলা जों বরত নাই তাবো মাকে जों অ পৃথিবীও जों প্রক্সাপনো আশা কি আঙ্কে দই মায়া যেসে মাত থাইনাই বনো আবো কবুই ফিয়াবা जों যারা পুইতক ফাইনাই রক কাইতনা পুইতক ফাইনাই রক বরক বড় থানাই বা কাইতনা পুইতো ফাই রক বড় থানাই আবো সে আবো কিসা বড় কোনো দেশ সাবানা সিনি কিনে সিনি ফ্রি সাবতানো বন বাগৈ মসে খাটুং খাজান কক কে তিনি ওজন जों সাজা থানাই আগল ফানো কাইতনা হাও বাগৈ जों আবো নাও কে থানাই जों अरबो ज नाके जों याफांसिम जों रोगलाय जों याफांआव नुगो जे जेनेसिस रगराव जों नुगो काइजन कके जों नुगो एलामबागो बुलेफ्रो जों गरन सेमना अ जे हाइमनाव फें तासना जेनि आफा काइटर ब बेबं ताक समया गलो बरकनो सामरि खासना ब्रन सेमाखा बरकनो सामया गलो बनो चुबानाय ते क्रक्सा बिन लगि समनि जों नुगो आव ब हबा जों नुखा जों जतन बाइबेल अभिगता दं हाइबना कतो जराख्रि बाय सफरे सानाय बे जखन काइटर बरकनो थाइब्लों रोखा अ दुइटा बथाय रिजाक दङ काइसे सिवा कम बथाय दाइसा नके दा लांमाने बथाय के काइटर सागा अरन बेबं बथायना सादि के अ कतका बथाय ताजारि महंके काइसे मन लांमान बथाय ते काइसान के सिमा कम बथाय आ गामदे बिखर फलनो मोसा खै ताके थिन काइटर साव फेबा अ आदमे हवा न काइटर साइक्लांखा फेब्रक सयतन कवे ब्रक आबनो साखा पे हवा साखा पे बसाने बरखा आप्रुबुं अ जे जों थासा काइटन सिनासा बं कमल आवजों से कमाइ के जों अरन नगो चिने बरक आसे क्यांगे अर जों आसे के जतो ब्रबाय समा थिने आरो जों नगो जे काइट ता तांदि थैनाय सामानि केबा आ सयदना साका कोन मते थिगलाक न काइटन हाइनाय जों बाइबेल नगो केबा कुबिनो सयदन फेमो मा बिजों के आबन साखा केबा भागे थिगांगाय कुबिनो बरक थैलिया बागे थैलिया हंके आदमे हवा बरक साखा फे बरक थैलिया लगले थैलियाब्ला ना फेबा आरो सयतान जे सामान बरक कंना रे तो फेबा आ थैमाव हंके काइतनि आ कथैनो नर्मान बागै काइतर बाय साल खामाने आरो बक जों काइतन थैमान गचिन बरन लामो आवसां सानायो पुलिस हंकाय काइतर बाय चालमानि आबो काहे थैमाने ताय काइसा हंकाय अ चिनि भान बथैनि चिनि फला अंकनि थांमानि आ फला अंक थामा काहे थैमाने ते अंक थामया लंकाय मल ब्रुम ब्रुम आसल थैमु के मरके हर थांबासो जों रेभेलेसन जाप्तारनि बिसनि आइन गरजों 11 बार करके जों थैमान के बन बयनो जों थै एक आसेका वसले मा थैनाय थैमया बर थानाय आ अल काइतो बुथमा सामा हागे मसे जों थादिङो चिनि अर चिनि ब्रादन परमा खाना जनसमा कथमा कामनि 11 नि आइङ 25 परखना आंनो मथांनाय आंनो कथाङै तन्नाय फेबा आंनो कथां तनसो पुइदो फायनाय बते थिब्लाक लाखनो बक्स सावना रम गेताङै आबो सागाके जिखि त जे समय लासार थैका बर खायकलाय आतुजा थैथाका बिनु खुनि बर मारथाबाय मरियम तङ फेबा जिसु ख्रिस्ट बिनि साइरन तै सागा थसिन लासार चिन ताको लासार थुमाना जों ससायनाय के बिनि आ साग्रि रक लाइ वाला जखा जों बेथानि एबाय जर जामता लाइ दुइ मालाव कावान आरो जों एलेम बागनो फेबा बिनि साइर सागा बुग्रा ब थैमा बा आगो थमा बा हामसे बन तान्स बजानानि बरक साइमो बथका बसागा बथै थैका फेबा बिनि साग्रि रक कोनो सालपनो जे बरक कुथि रक थाङै बासा माने आबा हाइनु गियाख बे हामिरा हाममा साइमाखा हरा कम्बाय बियादिर कस्त बेबाग न जिकिता हामन बनो फे बरक थांमाने आबो नुगियाखो ब्ले खादो खाजाक लायनाय ब्रक चिनि काइटर चिनि बुग्रा ब बरम थांनाय आबो जों ते नुनाय ब खादो खाजा फे आ जराव आ जे माथा आ जे आलासर थिमानु खुङो गोबां जादै सामरब अबहाय खाजामा थाइमानि फेबा जिखितरा थाङै आ बिनि साइरबारा थाङैनाय आ गुरु खाजि सागा साव माथा थाङै बगान फायगांगाय मोनसे खायमां ये बसागा आव ब नंताव पुइदो फायगा काइनो साफाबान काइतो साव ये सागा माथा आव ब बायथां सालाव थाङै बासनाय फे ताबुक से न पुइदो फायगा काइतो सा नुगान हे सागा बर गुरु ख इको नाय फेदो अरवा बटलां थागा तामना हाके म हाकासे बोरिया अलंता
अब हाइके सेर बन्द बा गे थाङै बनो खरं दा नर खुदिनि जिखि दाइखा बिनि साइराव थाङै नर आपुके ब वाइथन चिरखौन स ग वाइथन पक सकाय तो काइटर नों आरो अर तंनो आनो साइमानथन आनो अ बर नों आनो रखरनो साइमानथन जा पक सावन स काइटना हामबायरो लासर अगर फाइने चिरखौ वाइथन चिरखौका आ गथै मनाम कसो बेव थाय बिनबु हैन खला बिनबु हैन हाकल कथां बजाय थमासनि बर आइलाम आपुके हैने अमहाय ऑडियंस जिखिनो सागा बस आनो कथाङै तनाय आंनो मथाङै तिसानाय आनो पुतु खलाने बर बथैबानो थाङै बाजानाय कथां तंसारनि साव आमो तिनो खा बाजा जानाय खमसे सिनि बुखौ तिनि ब हाया कलाय फन थिका जेसके बथैना कलायनो सुंचारो तेनांसिनाय न हेबा मसे खा बाजा जानाय ब काइतनो सयसे पुतु खलाय थाङै थिकान के काइतनो हावसं आबथना पुतु हेबा जे जों पुतु खलायके जे मथां जाखा आउनो बनानो आ खांदो आ प्रिन्जन सा कोना सेमे तांके जों सावो जों थिमत कट मा काहने तिनि सोसो काइतर सनर हामजगे बिनिस कनसवारका बिनिस हाला पुजु खलाने बरब पुजु खलाने मथां जा फ्लाइमा तेखे बन रका सोना गाय जों जे काइतनो पुजु खलाजि कि पुजु का फासला कलागारे बेते सुलो से मथां जा प्रिन्जन सुनि तो मार खम से आबो को हके जों मथां जाना ब्लाइन्ड कथिं न बाहि मुजा सेमिया ब्लाइन्ड कथिं फेबा जों ओ जे थियासा पन्तो जे बिना पुजु आ पुजु न थारे जों थाना फेट टु फेट मा हाय ग हिरो जों वान इंगो समा थबरखम पुजु ते पुजु जों मा थानाय थियासा पन्तो जिन बखाना जों प्रिन्जन सुन तो याबो जों जिन बखाना जों सबायै सब समय जों कम्पिटिशन कन्ट्रेक्शन तोना सब समय जों तामफ्राय खाना जों मथां जाना बगै आवाहि उइ आवाहि जों मा दंनाय आखरो बन बागै फादि आ थैपानो जों गारि खानो जनाय जिखिथ सयसु पुजु बायजों थाखाय आ बिनि तंथाय बचर ना पावर दा आ तंथाय जों माना आगे फादि जिनि प्रिसा दङ बसे आसो जिनि दङ जिनियाव आगे आसो स्टुड अकके जों साइड